खुलुमबाय बड'सा स्टुडिअ'आव साफ्रोमबो नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बड'सा खौरां बिलाइनि वेबसाइट आरो निउज चेनेलखौ बेखेवबाय। एबसुनि थान्दै दोलोआ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय गोबाव बोसोर समनिफ्रायनो बर' रावजों खौरां फोसावबोनानै बर' हारिनि राव थुनलाइ बिथिङाव मैखोमै बिमा होबोनो हानाय सानसेयारि बड'सा खौरां बिलाइनि वेबसाइट आरो बड'सा मुंनि मोनसे निउज चेनेलखौ क'क्राझार सोहोरनि माइबं नोगोर जेडि र'डआव थानाय बड'सा खौरां बिलाइनि मावखुलियाव 1 सेप्तेम्बर अक्ट'खालि बेखेवनाय जायो। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकना हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावनि आखाइजों वेबसाइट आरो निउज चेनेलखौ बेखेवना होदों। हाबाफारियाव माननि आलासि महरै हांख्रायजानाय बायदियै बाहागो लाफैबावदों क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि प्रितम ब्रह्म चौधुरी आरो गाहाय नेहाथारि हरिशंकर ठाकुरमोनहा। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकना गोदानै वेबसाइट आरो बड'सा निउज चेनेल बेखेवनायनि सायाव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समफोराव सुबुंफोरनि गेजेराव सैथो रादाब फोसावनानै समाजनि मोजां खामानि मावलांनो खावलायो आरो थुलुंगा होयो। দিনে আৰু তেনেকৈ আগবাঢ়ি থাকিব বুলি মই মোৰ দৃঢ় বিশ্বাস। সক্ৰিয় সংবাদকৰ্মীয়ে হওক ভাল সাংবাদিকেই হওক যিমানখিনি এই অনুষ্ঠানটোৱে গঢ় দিছে হয়তো তেনেকুৱা কোনো অনুষ্ঠানে হয়তো এই অঞ্চলত হয়তো তেনেকৈ গঢ় দিয়া নাই। সেইকাৰণে এইটো এটা ডাঙৰ এটা ইনষ্টিটিউশ্যন বুলি ক'লে ভুল নহ'ব। আৰু ইয়াৰ এই ইনষ্টিটিউশ্যনটো মানে আমি গণতন্ত্ৰৰ চতুৰ্থ স্তম্ভ বুলি যি কওঁ এইটোৱে এটাতকৈ সুন্দৰ চতুৰ্থ স্তম্ভ আমাৰ কোকৰাঝাৰত আছে। আৰু এইটো আজি যিধৰণে এনেকৈ আজি উন্নতি কৰিবলৈ যিখিনি সক্ষম হৈছে তাৰ বাবে মই সকলো ইয়াত বিশেষকৈ মই আমাৰ কৰ্তৃপক্ষ ইয়াত যি আছে আৰু যি আমাৰ স্বত্বাধিকাৰ আছে তেখেতসকলক মই আন্তৰিক শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিলোঁ। আৰু কোকৰাঝাৰত মই দেখা পাইছোঁ যিসকল সংবাদকৰ্মীৰ লগত মই অহৰহ মই কথা পাতি থাকোঁ আৰু তেওঁলোকে যি ধুনীয়াকৈ নিউজবিলাক পৰিৱেশন কৰে, যি সুন্দৰভাৱে উপস্থাপন কৰে। আৰু এই অনুষ্ঠান এই বড়োচা আজি এই কাকতখনেই হওক বা চেনেলটোৱে যি খুলিব তাৰ যিটো অৰিহণা সেইটো আমি সকলোৱে স্বীকাৰ কৰিব লাগিব। সেয়েহে মই সকলোকে আজি এই অনুষ্ঠানত থাকিব পাৰি মই নিজেই খুব আজি ভাল পাইছোঁ মই। আৰু এইটো যে যাতে সদায় সফল হৈ থাকক আৰু ৰাইজক দেশক গণতন্ত্ৰৰ প্ৰতি যিটো তেখেতসকলে আজি সেৱা আগবঢ়াই আছে সেইটো যাতে এই ধৰণেই সেৱা আগবাঢ়ি থাকে। আৰু তেখেতসকলে যাতে আমাৰ চৰকাৰী যিবিলাক আমাৰ আইন আঁচনিবিলাক আছে সেইবিলাকৰ যিবিলাক আমাৰ আখোৱা যিবিলাক আছে সেইবিলাকো যদি আমাক কনষ্ট্ৰাকটিভভাৱে ক্ৰিটিচাইজ কৰিব পাৰে সেইটো মই বিচাৰোঁ। আৰু ক্ৰিটিচাইজ কৰিবই লাগে আচলতে, যিটো ভুল আছে সেইটো আমাক দেখুৱাই দিব লাগে আৰু দেখুৱাই দিলেহে আমি বেছি ভালকৈ আমি ৰাইজৰ আগত সেৱা আগবঢ়াব পাৰোঁ। এইখিনিয়ে মই ক'লোঁ যে মই এই অনুষ্ঠানটো যাতে সুন্দৰভাৱে মানে সুভৱিষ্যত মই কামনা কৰিলোঁ। সকলোকে মই মোৰ পৰা মই আন্তৰিক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাই ইয়াতে মোৰ এই दिनैहाय जोंनि बयनिबो आंगो बड'सा जे खौरां लाइस्रि दंमोन बियो आपग्रेड जानानै दिनैनिफ्राय निउज चेनेल आरो वेबसाइटबो दिनै लन्च खालामबाय। बेखौ जोंनि क'क्राझारनि डिसि सार भास्कर फुकन सारा दहाय इन'ग्रेसन खालामनानै गालांबाय। आङो बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि बे बड'साया जों बयजोंबो हास्थायजाग्रा 30 बोसोर 30 इयार्सआवहाय दिनै आगान होबायमोन। दिनै 30 बोसोर आगान होनाय बे बोसोरावहाय बियो आरो बे आपग्रेड खालामनो थाखाय मोनसे निउज चेनेल आरो वेबसाइट बड'सा वेबसाइटबो खालामबाय। दा जोङो निउज चेनेलजों लोगोसे जोंनि जे डे टु डे जोङो जे निउज पेपार जों बायनांगौमोन बेखौहाय जोङो दा वेबसाइटआवबो जों नुनो मोनसिगोन। दा जों पाब्लिकनि थाखाय बे बिराद मोजां खोथा। दा आङो बे बड'सानि बारै एसे बुंनो लुगैदों। बेवहाय जों बुंलांगोन सिनु बसुमतारी सार बेनिनो गायसनगिरि आरो बेखौहाय लाबोयै दिनैहाय बेसिम मोनफैनो हादों। बाव बुंनांगोन जे सिनु बसुमतारी सारनि जोनोमा 13 एप्रिल 1954आव जादोंमोन आरो बिथाङा 2015-20 डिसेम्बर खालि रुंसारि जालाङो। जोङो इसोरनावहाय बिनि अराय जिउमानि थाखाय जों आर'ज गाबो। आरो बड'सानि हिस्ट्रि बुङोबा फार्स्टआवहाय दानि गथ'फ्रा मोनथिया जानो हागौ नाथाय आगोलनि जेनेरेसनफ्रा आगोलावहाय मोनसे ओंखारोमोन 1986 निफ्राय 1987 सिम बेवहाय आर'नाइ
बाहाय 15 डेजआवहाय मोनसे माने मेगाजिन बादि मोनसे दिहुनोमोन बेवहाय आर'नाइ बे आर'नाइया बयनिबो बिराद आंगोमोन बयबो बे आर'नाइया माला ओंखारो बेखौ नेनानै थायोमोन बे 1986 निफ्राय 1987 सिम बे सोलिदों आरो बिनिफ्राय आपग्रेड खालामनानै 24 मार्च 1991 बेवहाय बे बड'सायाव विकलि हिसाबै बेखौ आपग्रेड खालामदों आरो बिनि उनावहाय आरो 1 जानुवारि 2006 निफ्राय बे विकलि बड'साखौहाय सानसेयारि बड'सा बेखौहाय आपग्रेड खालामनाय जादों आरो बे दिनैहाय 2006 निफ्राय दिनै फैयै 2020 मोनफैबाय आरो 2020 आवहाय 30 बोसोर आगान होबायमोन बे 30 बोसोर आगान होनायाव आरो बे जोङो आपग्रेड खालामनानै आरो निउस चेनेल आरो वेबसाइटआवहाय खुलिनाय जाबाय दा जोंनि थाखाय बे बिराद मोजां रादाब आङो बड'सा फेमिलिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायथि जासिहरो बेस्ट उइसेस आंनि जासिहरो आरो आसा मिजिंथियो दि जोंनि ओनसोलनि आरो खाथि खालानि ओनसोलनि जोंनि BTADनि एबा आसामनिबो एबा बाहेरायावहाय जुदि हायोबा बाहेरानिबो जोङो निउस मोनगोन दा बे बर'नि जागोन निउस चेनेला दा जोङो बे बर'नि निउस मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय मोजाङै मिजिंथिबाय खालि क्रिएटिभ निउस मोजां माने आनबायस निउस जाहाथे फोसावनाय जायो आं बेखौनो हास्थायो आरो बेस्ट उइसेस जोंनि क'क्राझार प्रेस क्लाबनिफ्रायबो अराय बे मदद थागोन थेंक इउ गोजोननाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि थान्दै दोलोआ मंगलबारखालि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि आयदाखौ लानानै गिबि मन्थ्रि सरेन्द्र सनवालखौ लोगो हमदों एबसुनि थान्दै दोलोआ गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनायनि गेजेरजों जालांनाय बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों बे सावरायनाय मेलाव फरायसा आफादनि गिबि मन्थ्रिनो गोरोबथायाव थानाय गासै मोन 7 गोनांथार आयदाफोरखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायनाय जायो आरो बेनि गेजेराव भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि आवथायाव 14थि पेराग्राफनि गेजेरजों मोनसे कमिसन दानो खावलायनाय जायो बेबायदिनो एनडिपिनि गासै सोद्रोमाफोरनि फिन थिसननाय लानो गोनां राहाजों लोगोसेनो सोमावसारनाय समाव एनडिपिनि सोद्रोमाफोरनि हेंथायै सरकारा थिसननाय गोब्राबथार आरो गोब्राबथार नङै मोन्नैबो खोलोबनि गसरखौ थाबैनो बोखांनानै लानांगौ होनना दाबि दैखाङो बेबायदिनो दिनबाव खालामाजासे थांखि जानाय बिटिआरनि बायजोआव थालांनाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ दाफुंनो नारसिननायजों लोगोसे आलादा रायजो सोरजिनाय जिउ गोमानाय मुंख्लंनि साखाथिथार सोमोन्दोनि सुबुं एबा नखरनो रांखान्थि अनसुंथाइ होनाय कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरनो हाजोआरि एसटि होनो दाबि दैखांदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय फसंथानफोरनि थाखाय बाजेटनि थाबैनो राहा खालामनो नारसिनबावनायजों लोगोसे बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननो हानाय बायदि आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 खौ सोदांनो आरो थाबैनो मावफुंनो थान्दै दोलोआ गिबि मन्थ्रिखौ नारसिनबावदों होनना मिथिनो मोननाय जादों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय फसंथानफोरनि थाखाय बाजेटनि थाबैनो राहा खालामनो नारसिनबावनायजों लोगोसे बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननो हानाय बायदि आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 खौ सोदांनो आरो थाबैनो मावफुंनो थान्दै दोलोआ गिबि मन्थ्रिखौ नारसिनबावदों होनना मिथिनो मोननाय जादों आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव बाहागो लादों फारियै लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी बादग' लेङाइ आफादगिरि रमिय' नार्जारी बोसोनगिरि खुंख्रां स्वर्गियारी लेङाइ बिबुंथिगिरि बिबारि बर' नेहाथारि धरेन्द्र दैमारी थुनलाइगिरि आयदानि नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो रांगिरि सन्जय ब्रह्ममोनहा क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थांनाय समबारखालि हराव पुलिसआ गोबां लाख रां बेसेननि बिलाथि जौजों लोगोसे बियार आरो ट्राक जब्द खालामनो हायो गसाइगाव पुलिस थानानि नैथि असि पल लामलिंसाना फोरमायनाय बायदिब्ला गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बुदियागुरि 3 नं राजा लामायाव गंसे ट्राकखौ लाखिनानै दोननाय समाव हमनानै थानासिम लाबोयो ट्राकखौ सिग्रोमनायनि गेजेरजों गनायथि बिलाइ गैयै गासै 58 कार्टुन बियार आरो 8 कार्टुन बिलाथि जौखौ बोखांनो हायो मिथिनाय बायदिब्ला बे ट्राकआ जौनि बायखोन्दा बथलफोरखौ लानानै फैनायनि असिलायै बुरजा बिबांनि बिलाथि जौफोरखौ सोनाब बंग फारसे लानानै थांनायनि खैसार खालामदोंमोन होननानै पुलिसआ सन्देह खालामदों খবৰ পাইছিলোঁ তো খবৰ পোৱাৰ লগে লগে আমি জায়গাত গৈ আমি আবেদন অৱস্থাত পাইছোঁ ট্ৰাকখন গাড়ী নম্বৰ হৈছে আপোনাৰ AS 11AC 1413 তাৰপাছত জায়গাত আবেদন অৱস্থাত পাইখিনি চেক কৰিছোঁ ওপৰত সব চিচা মানে খালী বটল আছে তো ড্ৰাইভাৰ কোনো হেণ্ডিমেন নাছিল তেতিয়া চাবি পাইছিলোঁ তেতিয়া আমি গাড়ীখন থানাত আনি আনলোডিং কৰি চেক কৰাৰ সময়ত আমি
whiskey, McDowell number 1 আপোনাৰ 8 কাৰ্টুন পাইছিলোঁ আৰু টিউবক বিয়াৰ 58 কাৰ্টুন পাইখিনি আমি জাগাত জব্দ কৰিছোঁ। এতিয়া আমাৰ SP ছাৰ আমাৰ OC ছাৰ ইনষ্ট্ৰাক্টৰ মতে আমি ইতিমধ্যে কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছে আৰু এতিয়া তদন্ত চলি আছে। যিকোনো মানুহ ইনভলভ আছে এইটো আমি এৰেষ্ট কৰাৰ কাৰণে এতিয়া তদন্ত পুৰা চলি আছে। স্যার গাড়ীখন ক'ৰ পৰা লোড হৈছিলে? গাড়ীখন ক'ত পৰা হৈ আছে এতিয়া মই এতিয়া ক'ব নোৱাৰোঁ, এতিয়া তদন্ত চলি আছে। তদন্তত ওলালে মই পাছত আমি আপোনালোকৰ কিমান টকাৰ হ'ব এপ্ৰক্স মালখিনি? এপ্ৰক্স প্ৰায় 3 লাখ টকা হ'ব পাৰে। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेजों लोगोसे साफ्रोम नायगिरि आरो अनसायगिरिफोरनिसिम फिन खुलुमनाय बावहरनानै स्टुडिअनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।